ब्लक कमिटि इउपिपिएलनि बानजायनायाव दिनै बागानपारा ब्लकनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो जि प्राइमारि कमिटि गासिबो दलनि जि मावथि बिथांमोनखौ लाना मोनसे कर्मशाला खालामनाय जादों। खोब मोजां गासैबो प्राइमारिनिफ्राय बेवहाय गोख्रोङै बाहागो लादों आरो फैबाय थानाय समावहाय जोंनि इउपिपिएल हान्जाखौ गोख्रों खालामनांगौनि थाखाय बेवहाय आल'सना जायो आरो दोलोनि गेजेरजों जिहेतु सरकार दङ, सरकारा रायजोनि खामानि मावनाय आरो दल हिसाबै जों सरकारखौ बोरै मदद होनांगौ बेनि बागै जों गोथौयै सावरायनाय जादों आरो खोब मोजां जादों आरो फैबाय थानाय समावहाय बागानपारा जि ब्लक कमिटि बे गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जागोन आरो जिहेतु बेवहाय जोंनि बिटिसिनि मानगोनां बुंथिगिरि कातिराम बर' बिथाङा दङ, बिथांनिनो समस्ति बिराद मोजां मोनसे समस्ति दा सोलिनानै दङ, जौगानायाबो जालांबाय थागासिनो दङ आरो आं मिजिंथिदों फैबाय थानाय समावहाय जोंनि इउपिपिएलनि सरकारनि गेजेरजों बागानपारा समस्ति हिसाबै साबसिननिफ्राय हामसिन जौगानायनि खामानिखौ मावनो हागोन आरो एसे हल जोंनि बिटिसिनि जि जौगानायनि खामानि इउपिपिएलनि दैदेननायाव जि सरकार दङ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बे मोजाङै मावफुंलांनो हागोन। बियाबाव बिसायख'थिया 8 जुनाव जागोन बेखौ आथिखालाव फोसावनाय जाबाय आरो बे बिसायख'थियाव जोंनि इउपिपिएलनि बिजाथियानो थागोन आरो बेवहाय जों देरहागोन, बेवहाय आरो गोनो गोथो जानायनि बाथ्रा गैया आरो जिहेतु बाइ इलेक्सन आरो जोंनि जे बिजाथि सायख'नाय बे सानसे साननैनि गेजेरावनो रायजोफोरनो जों फोसावगोन आरो जों देरहानायनि लामायाव दं। मोनसे गणतान्त्रिक हादोराव गोबाङानो गोबां खोथा बुंनो हायो, फ्रिडम अफ स्पिच बयहाबो दङ आरो पार्लियामेन्टारि सिस्टेमाव बय माल्टि पार्टि सिस्टेम, सोरबा पार्टिया मोजां मावब्लाबो सोरबा पार्टिया गाज्रि बुङो। दा इउपिपिएल हान्जाया बिटिसि सरकार दानानै जों मोजां मावगासिनो दङ, नाथाय बिनि उल्टा हान्जाया जाबाय बिपिएफ। दा बिपिएफआ इउपिपिएलनि मोजां मावनायखौ बिसोर मोजां नुवा, बिसोर गाज्रिसो नुयो। गतिके जायफ्रा दिनै बुंबाय थादों बे बिपिएफनि मानसि, दा बेखौ लानानै जोंनि इउपिपिएलनि सरकारा सिन्था खालामनांगौ गैया आरो जों इउपिपिएल हान्जाखौ जों सिन्थाबो खालामा। जों मोनसे दायथ' लानानै बिटिसि सरकारखौ जोङो सालायगासिनो दङ प्रमद बर'नि बिथांनि दैदेननायाव जि स्किमफोर दङ बेखौ रायजोफोरनो लांनायनि सिस्टेमखौ खालामगासिनो दङ। 17 बोसोराव बिपिएफनि समावहाय जि मोनसे दुर्निति जादोंमोन बेखौ जों खमायनो थाखाय नाजाबाय थानाय बे प्रक्रिया सोलिगासिनो दङ। अफिसफ्राव सिस्टेम बानायनाया बे प्रक्रिया सोलिगासिनो दङ आरो आथिखालाव जिखिनि पलिसिफोरखौ लानानै दिनै प्रमद बर' बिथाङा जि मावगासिनो दङ बेवहाय गोनो गोथो जानांगौनि जेबो बाथ्रा गैया। बिथांखौ मावनो हो, 17 बोसोराव बिपिएफआ खामानि मावदों, 5 बोसोराव बिथांमोना अप'जिसनाव थानानै खामानि मावनो हायाखै, बेथ' दुखु गोनां बाथ्रा। दिनै बिथांमोना एसेमब्लियावबो थाङा, मोजां रोखोमै सावरायनायावबो बाहागो लाया, खालि इउपिपिएलनि खामानि मावनाया जायाखै, प्रमद बर'खौ दाय होनायाल' बिथांमोननि खामानि जानानै दं दिनैहाय। थ' रायजोनि थाखाय मा बुंदों, रायजोफोरनि थाखाय जुदि जोंनि इउपिपिएल हान्जाया मावनो हायाखै बेखौ मोजां सिन्थाजों बिथांमोना साजेसन हो प्रमद बर'खौ, जों बरायगोन। दा गतिके जिखिनि दा बाथ्रा बांसावबाय थानाय जादों बे राजनितिनि नामाव राजनिति खालामनाय बे बाथ्रा बांसावनायसो, बेखौ लानानै सिन्था खालामनाङा रायजो राजाफ्रा धैर्य हम आरो बेखौ नोङो नुनो हायो 17 बोसोराव थांनाय समाव जों प्रेसिडियारि हिसाबै 7 जन एमसिएलएआ जोङो अप'जिसनाव थानानै जथेस्थ' जोङो बाथ्रा बुंदों। 17 बोसोराव गभर्नमेन्टआव थाखांनानै बिथांमोना 5 बोसोराव अप'जिसनाव थानो हाया जादों दिनैहाय। खार'ना मा? बिथांमोना दिनै एसेमब्लियावबो थाङा, बाथ्राफोरखौ मोजां बुंहैया, बाहेरायाव थानानै प्रमद बर'नि हेंथायै बाथ्रा बुंबाय थायो, इउपिपिएलनि बाथ्रा हेंथायै बाथ्रा बुंबाय थायो, बेजोंथ' रायजोआ गोजोननाय नङाना। दा गतिके बिथांमोना जिखि बुङा मानो, अप'जिसन पार्टिया जिखि बुङा मानो, जोङो दिनै बिटिसिआव प्रमद बर'नि दैदेननायाव इउपिपिएल आरो बिजेपिनि जि लोगो सरकार मोजाङै सालायगासिनो दङ आरो बे सोलिनाया सोलिबाय थागोन।